खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि हान्जा जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख दख'रा खौसेथि बर' सुबुंजों बिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायफैदों जे खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि आरो बेनि इयुननि हाबाफारि, बे हाबाफारिनि बागै जोङो बेयाव सावरायलायदों। सावरायलायनानै गगामुख ओनसोलनि बिभिन्न समस्या, बे समस्यानि बागैबो जों बेयाव सावरायदों। बेयाव बिसेस जिखिनि हाबाफारि लानानै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जों मावनांगौ, बे बागै जोङो दिनै आन्सलिक पर्यायनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो जिल्ला पर्यायनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायलायदों। थ' बेयाव बिसेसके गोबां समस्या दङ। बे ओनसोलनि गाहाय समस्या होननानै बुङोबा बिनि जि दैबानानि समस्या, बोसोरै बोसोरै दैबाना जानानै जि गामिफोरखौ बालाजों फबनाय, बे मोनसे गिदिरथार समस्या। आरो बे समस्यानि बागै जोङो आसाम सरकारखौ बुंनानै मा रोखोमै मावहोनो हायो एबा बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोहै जोङो मा मा खामानि मावनो हायो, बेनि बागै खौसेथि बर' सुबुं आफादनि आन्सलिकनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंजों सावरायलायदों आरो बिथांमोनहा खावलायदों। थ' नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ दिनै बुंनो लुगैदों। मैया आसाम सरकारनिफ्राय सनितपुर जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय 1301, 1301 मोनसे entitlement certificate forest dweller act 2006नि मथे दा बिथांमोनहा होदों। थ' बेखिनि खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय, बे फोरमान बिलाइखौ गथायफैनायनि थाखाय, गथायनानै होनायनि थाखाय जों आसाम सोरखारखौ जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो साबायखर जासिदों आरो बिथांमोननो जोंनि मोजां मोननायखौ जोङो जासिदों। सेम टाइम जों मोनसे बाथ्राखौ दिनै मोनथिहोनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय माखासे बर' सुबुं बिथांमोनहा एसे गोनो गोथोआव दङ जे सेंसुरियाव रायजो जानाय एबा जि नेसनेल पार्कफोर, बे पार्कफ्राव रायजो जानाय, स' बिथांमोनहा फरेस्टनि बे एन्टाइटेलमेन्ट सार्टिफिकेटखौ मोननो हागोन ना हाया। जोङो फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 बेखौ फरायदों। फरायनानै बेयाव जि फरेस्टनि डिफिनेसन दङ, बे डिफिनेसनाव जों नायदों। नायनानै डिफिनेसनाव रोखायै लिरनायखौ जों मोनदों जे बेयाव जुदि सेंसुरियावनो जा बा नेसनेल पार्कआवनो जा, रिजार्भ फरेस्टआवनो जा बा गुबुन गुबुन जि फरेस्टनि हा, बे हायाव जुदि 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि आगोलाव रायजो जानायनि फोरमान होनो हायोबानो बैफोर ओनसोलफ्रावबो जि फरेस्टनि एन्टाइटेलमेन्ट सार्टिफिकेट, फरेस्टनि जि हा मोनथाय, बेखौ मोननो हायो, बे रोखा। गतिके आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजा एबा आसामनि गुबुन खना खनला जायगायाव रायजो जानाय गासिबो ट्राइबेल माहारिनि जि जोंनि सुबुंफोर दङ, बिथांमोनखौ खावलायनो लुगैगोन, नोंथांमोना जि जायगायाव रायजो जादों, बे जायगायाव रायजो जानाया जुदि 2013 मायथाइनि 13 डिसेम्बरनि आगोलावबा नोंथांमोना बैफोर जायगायावबो फरेस्टनि हा मोनथायनांगौनि थाखाय फरेस्ट डुवेलार एक्ट 2006नि बागै जोङो एप्लाइ खालामनो हागोन। थ' जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बिभिन्न जायगायाव जोङो नैबे बाथ्राखौ नोजोर होदों जे जोङो फैनायनि सोलिनो जोङो नायबोदों, फरेस्ट डुवेलार एक्ट 2006आ बेसेबां इमप्लिमेन्ट जामारदों। थ' गुबुन गुबुन जिल्लायाव एफा एनै जाबोबाय थादों। जों जोंनि दुखु मोननायखौ दाख्लैनिफ्राय फोरमायबाय थादों जे आसाम सोरखारा फरेस्ट डुवेलार एक्ट 2006खौ इमप्लिमेन्ट खालामजोबालासिनो जे ट्राइबेल माहारिफोरखौ इभिकसन खालामनायनि नटिस होनाय, बिनि बागै जोङो नोजोर होदों। मैया जोङो बगिनदि लखिमपुर जिल्लायाव जों मोनसे मेल खालामदोंमोन। बेयावबो मावथि जथुमफोरनि गेजेराव जेला जों सावरायलायो, जोंनो मावथि बिथांमोना मोन्थिहोदों जे बगिनदियावबो मोनसे साइडआव मोनसे गामिनि सुबुंफोरनो बिदिनो इनक्रसार होननानै जे बिथांमोनखौ एभिकसननि थाखाय जि मोनसे नटिस होनाय, बेखौ जोङो नोजोर होदों। आरो बे नटिस होनाय, जि एभिकसननि थाखाय नटिस होनाय, बिनि थाखाय जों आसाम सोरखारखौ जोंनिफ्राय गोख्रोङै जोङो सोंखारिदों। जों बुंदों जे फरेस्ट डुवेलार एक्ट 2006खौ नोंथांमोना इमप्लिमेन्ट खालामगोन, खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जेराव जेराव एभिकसन खालामनो गोसो, एभिकसन खालामनायखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बरायगोन।